लोगोफोर दाखालिनि अर्चना बर'मोन नायस्रा अर्चना बर' थैनायनि बयफ्रेन्डआ नै गावसानि आलासिनि न'खरावनो फैनानै दिनै थैफैबाय। भगवान इसोर যে নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে নহ'লেতো এনেকৈ নহয় নিজে হত্যা কৰিছে। खुलुमबाय जोबोद मोनसे दुखुनांथाव जाथाय जालायबाय दायो नै दाखालि बावसो जोङो बागानपारा गेरुवा जेब्ला सनापुर गामियाव मोनसे फोथाराव सासे सिख्लाखौ बुथारनानै फोथाराव गारनानै दोनदोंमोन। दा बे जाथायखौ लानानै मिजिं बर'आ जाबाय बै सुस्मिता बुथार जाजानायनि बयफ्रेन्डमोन। दा बे बयफ्रेन्डआ जेब्ला बै सुस्मिताया दुब्लि सेराव माने फोथाराव थैनानै दङमोन बेनिफ्रायनो मिजिं बर'आ खारखोमानानै दङमोन। खोनानो मोननाय बायदिब्ला दा बै मिजिं बर'आबो गावखौनो फोजोबस्रांनानै लाबाय होननाय जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों बा आंनो भिडिअखौ हरनाय जादों सानैसो ब्रादारमोना जे बियो गुबुननि माबाखौ जिउखौ फोजोबनानै दा गावबो जिउखौ फोजोबना लाबाय। दा बेखौथ' जोङो दुखु मोननो नाङा मानो होनब्ला सासे मानसिया गावखौ फोजोबस्रांना लानाया जोबोद मुगैथाव एबा बेखौथ' दुखु मोनखाया मानसिफोरा मानो होनब्ला बियो सासे मानसिखौ जेरै फोजोबस्रांदों दा बे गावनो गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लाबाय। बै सिख्लानि सुस्मिता बर'नि बिमा बिफाया बुंदोंमोन बे मिजिं बर'आनो आंनि फिसाजोखौ बुथारनानै खारखोमानानै दङ। नंगौ आंनि बायदिबा बे बाथ्राया सैथो जाबाय जे सुस्मिताखौ बे मिजिं बर'आनो बुथारमारदोंमोन नङाब्ला बियो गावनो खारखोमानानै मानो बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबना लानो। नंगौ खुन बदला जाहैबाय पाल्लाखौ जेरै सुयो बेफोरबायदि सेम जाहैबाय बियो गुबुनखौबो बुथारबाय बा गावनि जिउखौबो फोजोबस्रांना लाबाय। दा नोंथांमोना बुंहरदो बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो गोसो बे थैनायनि सायाव जे सिख्ला सुस्मितायाथ' थैखाबाय दा बेबो गावनि जिउखौ फोजोबना लाबाय बेनि सायाव नोंथांमोना दुखुयै फोरमायनो गोसो ना माबा मोनसे बुंनाय फोरमायनो गोसो। दा आंथ' जेबो बुङा गाज्रि मोनलायनाय जायो बेनिखायनो जास्ट जोंखौ आपडेट होनो होयो जों बेनिखायसो आपडेटखौ होनाय जायो। थिग আছে नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला बै गामिनि रायजो राजाफोरा दिनै मा बाथ्रा बुंखो बे थैनायनि सायाव नोंथांमोना नाय बेखौ नायबिजिरनायजों माने पुलिसफोरा बेखौ नायगिरबाय दंमोननो मिजिं बर'खौ बे बुथारग्रा मानसिखौ दा बेखौ नायगिरबाय थानायाव बियो हाबसोहैबाय बबावबा हाबसोनानै गावनि जिउखौनो बिबो फोजोबनानै लाबाय स्रां जाबाय माने बे सिख्लायाबो थैबाय बे सेंग्रायाबो थैबाय। बेफोरबायदि माने मा खालामबावनो उपाय गैया बिबो जेलनि दालि ओंख्रि जानो बाबाय खोमा बेनिखायनो बिबो गावनि जिउखौनो फोजोबना लानाय जाहैबाय। बेफोरबायदि जाहैदों आरोना जाथाया बाक्सायाव जादों। बाक्सा मा गामि बागानपारा गेरुवा होननाय मोनसे सनापुर गामियाव बेफोरबायदि आंनो खबर हरनाय बायदिब्ला मोनसे फोथाराव जादोंमोन घटनाया। दा बियो न'आव जादों आरोना मिजिङा गावनो फोजोबस्रांना लानाया न'आव जादों। भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना लासंनाय आं होगासिनो मा बुंखो रायजो राजाफोरा नायग्रोनानै ला। কি হৈছিল ঘটনাটো এনেকুৱা মই তাৰমানে দুটা অলপ কম আছিল 1-2 মিনিটমান কম আছিল সেই সময়ত মোৰ পেচাব লাগি ফেলে মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টচ মাৰি দিলোঁ কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে খৈৰা দি আছে। কোন আছিল দেখা পালোঁ কোন আছিল এই মিজিং বড়ো মোৰ ভতিজা ল'ৰা। তাৰপিছত আপুনি কি কৰিলে? তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি ফেলে চাই মই পিছাই ফেলে আৰু পুনৰ তাৰমানে বিচনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ। ফোন কৰি ৰাইজৰ মানুহে আহি ফেলে এতিয়া ছাৰকো মাতলাক চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছে। আৰক্ষী আহিছিল আমি একো গম পোৱা নাই আমি বিচাৰ কৰিহে আছিলোঁ আমি ৰাইজক লৈ ফেলে যিহেতু মই তেখেতৰ কিবা খুৰা আগতে কোনো দিনে দেখা নাই দেখা পালেতো আমি কিবা এটা কৰিলোঁ হয়। এই ঘটনাটো আমাৰ ভাল পোৱাই যিহেতু যিটো ছোৱালী ভাল পাইছিল তেখেতে এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে নহ'লেতো এনেকৈ নহয় নিজে হত্যা কৰিছে। हेलौ लोगोफोर दाखालिनि अर्चना बर'मोन नायस्रा अर्चना बर' थैनायनि बयफ्रेन्डआ नै गावसानि आलासिनि न'खरावनो फैनानै दिनै थैफैबाय। भगवान इसोर अके लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय
दा बेयाव बाथ्राया जाहैबाय मा बुङो मानसिया दायखौ मावोब्ला खारखोमानो गोनां जायो अब्लाबो जाय मानसिया दाय मावो जेमान नोङो दिल्लीयावनो थाहैथों मुम्बाइआवनो थाहैदों बा बबेबा कान्ट्रियावनो थाहैथों दायनिगिरिया दायनिगिरिखा मालाबाबो हाबसोनानै खारग'आ दा थिग बेफोरबायदिनो मिजिं बर'आबो जानांगौ सानबाय आं खारखोमानानै मा जाबावनो सासे सिख्लाखौ जि आं बुथारबाय आं बोरै बावनो होननानै गावबो गावनि जिउखौनो फिनिश खालामनानै लाबाय दा बियो बेनिखायनो बुङो सोरनिबा गोसोखौ दुखु होनायनि सिगां गावनो एसे सानग्रोनांगोन उन सिगां खामानि मावग्रोनांगोन जे आं बे खामानिखौ मावबा मा जागोन दिनै आङो आलाय सिलाय जागोन ना मोजां संसार मोनजागोन नों सोरखौबा आलाय सिलाय खालामनानै गावबो जेबो संसाराव मोजां जानो हाया नंगौना नङा बेनिखायनो गुबुनखौ बुंनायनि सिगां गुबुनखौ सोंखारिनायनि सिगां गावनो एसे मोजांनि माइन्डआव सानग्रोनाया मोजां थिग दङ ना दा अब्ला आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गाज्रि मोननांला माबाफोर बुंनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होब्लानो जाबाय अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थाबैनो साबस्क्राइब खालामना ला भिडिअखौ शेयार खालाम एकदम शेयार खालाम दै गासिबो नुथों बे भिडिअखौ शेयार खालामथार दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय